दिनैनिफ्राय जोङो थाइखाजरा अखाफोर केटारिं ग्रुप आइजो गांखं जोङो जयै बानायनाय जाबाय, गोदानै दानाय जाबाय। बेयावहाय जोङो नांगौ रायजो राजाफोरनो नांगौब्ला जोङो हाबा मिथिं दावथिं जेरावबो जोङो बाहागो लागोन, थांनाय जागोन। नांगौब्ला जोंखौ कन्टेक्ट नाम्बाराव मोननो हागोन। खम रेटआवनो जोङो थांनाय जागोन। साबैसे दं नोंथांनि? 30 जन दङ। 30 जन। माब्ला दानाय जायामोन नोंथांमोना बे हान्जाखौ? गोदानै जोङो दाजेननाय जादों दिनैनिफ्राय लानानै। माबायदि सार्भिस होगोन बे मिथिङाव माबायदि सार्भिस होगोन नोंथांमोना? जों जा खामानिखौ मावगोन जों बेयावनो मोजाङै सार्भिस खालामनांगोन। ओमफ्राय जोङो जोंनि खामानिफोरखौ मोजाङै मावलांगोन। बेखौ जों मिजिंथियो।